खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि बे आंनि मोनसे गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाहैबाय। आं दिनै नोंसिनि सिगाङाव मोनसे भिडिअ' लानानै फैनायानो जाहैबाय जे उन्दै समाव स्कुल फरायबोनाय स्कुलनि नुथायखौ खोन्थानो सानोबा थौदो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअ'खौ। नै जों दा सौफैबाय स्कुलाव। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जों नोंथांमोननो बे स्कुल सिङावनो हाबथारनानै खोन्थालांसै आरो स्कुला माबायदि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोनाथ' दा बे स्कुलनि नुथायखौ नुखाबाय जानांगौ। दा बे स्कुलनि नामानो जाहैबाय आलायारन हाइ स्कुल। दा हाइ स्कुलल' नङा, बेहाय एमइ सेक्सनबो दं, हाइ स्कुल सेक्सनबो दं आरो बेहाय क्लास 6निफ्राय आप टु 10सिम, 10निफ्राय बा हरै मेट्रिक हैनो मोनबाय। दा बे स्कुलनि लकेसन बा एरियायानो जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा थानानि सिङाव थाबावनाय दुमब्रिगुरि एलेखा बा गामियाव दङ आरो बे स्कुला। दा आं बेहायनो उन्दै समाव स्कुलखौ फरायदोंमोन। दा बेनिफ्राय मेट्रिक हैदों बेनिफ्रायनो। दा नोंथांमोना बे स्कुलखौ मालाबाफोर गसाइगाव एरिया बा कुसगाव एरियाथिं फैयोबा नुगोन बे स्कुला लामा गुदियावनो खारो। दा नोंथांमोना बे आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। भिडिअ'खौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय।